Guys, welcome to my blog YouTube channel SK Vlog. ओमफ्राय दा लोगोफोरजों थांगासिनो दङ गिम्बु आदाखौ लोगो हमनो. गिम्बु आदाया जोंनि हसंगामियाव फैदों आरोना. ओमफ्राय आदाया मैयानिफ्रायनो फैदों होनदों. दा जों थांगासिनो दं आदाखौ नायनो माबोरै नुगोन. लोगोफोरबो दङ नै जानि आब'बो दङ. ओमफ्राय बिदिनो जाय अनजालि दि ब्लगबो दङ. बेबो थांगोन आरोना. जों गासै साथाम थांसिगोन. फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय. हेल' गाइस, आदामोना बैयावनो शुटिं खालामदों आरोना. बैयाव शुटिं खालामदों दहाय नुहुरदोंमोन. ओमफ्राय दा आदामोनायाव दं. बेयावनो थाफैदों आरोना आदामोना. गाइस, आदामोनखौ दा लोगो हमनो थांदों जोङो. थांगासिनो दं आरोना. जों दा जि जायगायाव आदा गिम्बुआ दं बे जायगायाव मोनफैबाय जोङो. ओमफ्राय आदामोना बिथिं शुट खालामनो थाखाय रेडि जागासिनो दङ. माने शुट खालामनानै जों दसे लोगो हमनोसै आदामोनखौ. भिडिअखौ नायलां, बिसोरनि शुटखौबो नुलांगोन माबायदि जायो. Action go! Action! Mintilah ektura. Isba. Jauh deh. नै जोंना आदा गिम्बुबो लोगो मोनबाय आरोना. जोंनि गामि खाथियावनो फैदो. बिसोरो शुट लाफैदो होनदों. बेयाव जोङो दा फैनानै आदाखौ लोगो हमफैबाय आरोना. ओमफ्राय आदा दा नोंसोर भिडिअ बानायनाया जेनेबा एलबामनि ना कमेडिनि जागोन ना भिडिअनि जागोन? कमेडि जागोन इयो. आंनो कमेडि रल लादों इयाव. बैसागो आरो ओमफ्राय मेथाइआ बैसागु जागोन. ओमफ्राय कमेडियाव थाफागोन माने नायो बैसागु. ओमफ्राय दा आदाया मैयानिफ्रायनो फैदों ना मा होनदों? औ, दाखालिनो फैदोंमोन आं. मैया सानसे थांबाय शुटआ. ओमफ्राय दिनै लास्ट शुट आरो. दिनै लास्ट माने ना. ओमफ्राय आदामोनखौ आं मैयानो फैदों होननाय खोनादोंमोनबो. ओमफ्राय आदामोनखौ मैयानो फैनायदोंमोन आंबो. ओमफ्राय मैया आदामोना थांगबाय ना मानाय खोनादों आं. खिन्थु माने आदाखौ लोगो हमनो फैदोंमोनबाबो थांफिनबाय आरो आंबो फैनानै. ओमफ्राय दिनै दहाय फैदोंनाय खोनानायखाय आदा दा फैफिनबाय माने जोङो. ओमफ्राय आदाखौ बिराद मोजां मोनो आं. आदा नोंनि भिडिअखौबो नायो माने आङो. नोंनाबो चेनेल दं ना आदा? बे चेनेलखौ आंबो नायो. ओमफ्राय आंनाबो चेनेल मोनसे दं आदा. बे चेनेल SK Vlog आरोना आंना. ओमफ्राय आदा नों दा जेनेबा मा बुंनो सानो आंनि चेनेलाव? मा चेनेलमोन? SK Vlog चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना ला. सोर खालामाखै सापर्ट खालामदो बिथांखौबो. जोंखौ जेरै सापर्ट खालामगासिनो बिथांखौबो सापर्ट खालामबानो जाबाय. आदाया बिराद भिडिअ बानायो आदायाबो. ओमफ्राय फ्रेन्ड्सफोर नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आदा. ओमफ्राय दा नोंसोरो जेनेबा दा शुटआ जोबगोन ना जोबाखै? दा जोबथ'वाखै आरो मोननैसो दङ. जोबसिगोन, मोननैसो दङ. बिराद जोङो आदाखौ दहायनि इसोरनि शुटखौबो जोङो दसे नायबाय आदामोननि शुटखौ. ओमफ्राय आं माने हमना मोनाखै आरोना फ्रेन्ड्सफोर. कमेडि जागोन ना एलबाम जागोन ना बेबायदि मा मोनसे जागोन आंनि कनफिउज जागासिनोमोन. दा आदाया खोन्थाना होबाय, मोजां जाबाय आदा. बेनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय आदाया दा सिमेन्टआव फैनानै बोरै मोनदों होनदों? मोजां ना? ओमफ्राय दा मादो फैदों आदामोना? जों ट्रेनजों फैदों. गासै ओजोंनिफ्राय बेसेजों फैदों जेनेबा शुट खालामनो? जों सानै फैदोंमोन डाइरेक्टरजों आंजों. ओमफ्राय आरो साब्रैसो 5 जनसो लोगो
बे लोगोआ ज' फैदों आरो गासिबो गासिबो फैदों आरो ना ओमफ्राय दा भिडिअ शुट जाखांबाथाय थांसिगोन माने ना आरो सानै ब्लगार दंबावो आरोना आब' सानै ब्लगार दंबावो ओमफ्राय दा बिसोर लाथोंसै ना आदा आंना जाथ'बाय दे थेंक्स ना आदा होमबा दा जों मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय आदामोनदो फंनैसो रायलायनानै जों दा फैबाय आरोना बिसोरबो फैदों माने आब' सानै बिसोरबो फैफादोंमोन माने बिसोरबो रायलायनो फैदोंमोन आरोना गेमबादा फैदो होननाय खोनानानै फैदोंमोन बयबो मानसिफ्रा थांजोब्बाय खावसे आरोना सिगाङाव बिथिंजाय अनजालि दि ब्लगार ना बिनाबो ब्लग दोङो बेनिखौबो साबसक्राइब शेयार लाइक खालामना हो ओमफ्राय अनजालि मा बुंनो सानो आंनि चेनेलाव नोंथांमोना बे फंबायनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनांगो लाइक कमेन्ट साबसक्राइब जेसे हायो शेयार खालामनानै होदो फंबायनि चेनेलखौ जाबाय आब'नि चेनेलखौबो साबसक्राइब शेयार खालामना होबानो जाबाय हेल' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियाल'सोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय